Hello friends, welcome back to my vlog. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि vlogआव फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर जोङो दायो देवपानियाव मोनफैबाय ओमफ्राय गारियावनो दं आरो अखा हाथ'वाखै माखासेया खर' गिदिंनानै अखानो हायाखै आरो ओंखायनो ओमफ्राय आबौआ नै ड्रेसा चेन्ज खालामबाय एक्टरा ना आबौ मा ड्रेस गानगोन नोङो गामसा गानगोन नामा मानो गामसा गाननांगौब्रा दायो जों ओंखारलांसै दखाना बे गेट जाबाय फुजानि खरस लानानै थांसै आरो नोंथांमोननो जे देखायनोसै आंनि ब्लगखौ नायबाय थादो गुरथासाम आरो प्रसाद लानोसै दखाना बिराद दं बेयाव बबे मोनसेयाव दखानाव लानो गोसो लानो हायो आरो दखानाव प्रसाद लाना जोङो सिङाव थानोसै प्रसाद लाबाय प्रसाद लाबाय नै जों मा लानो गोसो लानो हायो आरो ओइलाय बैखौ लानांगौ बाथि तिनटा तेल दे लाखाबाय आरो जों जानि जावसुमोना लागासिनो दं हा ला आं गारिनि थाखाय मोजां नुदों आरो बैखौ बै गारियाव लागायनो थाखाय जोंबो दा साखि सावनोसै बेयाव साखि सावनानै ओमफ्राय बैयाव थांसै आरो मोननै मन्दिराव साखि सावग्रा बेयाव दंजोबो बिदिनो फार्स्ट बेयाव साखि सावनानै थांनांगौ आरो लोगोफोर साउन्डखौ जों तयारि खालामबाय सावनोसै आराम सावनानै इन्था खालामनानै बेयाव थांसै आरो दर्शन खालायनो माखि ओमफ्राय डाइरेक्ट खाबुआ मोजां खुलुमा बेयावनो जाबाय बेयावनो माबा सावजोब्बाय सावजोब्बाय जा दं दाउसा हाबामोनखौ नायनोसै दाउसा हाबामोना सावबाय दे सावबाय सावजोब्बाय आरो जोङो दा देवपानियाव दंफैयो आरो मन्दिराव ओमफ्राय फुजा खालामनानै दा जिरायदों आरो एसे प्रसाद जानानै थांसै ओमफ्राय जा दं मन्दिरानो सिङावथ' देखायनो गैया एलाउड गैया भिडिअ लानो हायाखै बेयावनो माने साइडआव भिडिअ लाबाय फट' क्लिक खालामबाय ओमफ्राय जा आंजों सोर फैदोंमोन नालाय हायन' दे दुलुर आरो जा दं आबौ फिसा आरो बि बायजा हायन' आबौ मा फट' जादों ना नोङो ओंखाम उखैनानै फट' जागासिनो दं नोंसोर जा दंजोबो आरो ओमफ्राय बिया बाबाना नै लोगोफोर बिया बाबा नङा जोंना बिया बाबान दं फट' साफायगासिनो दं नै लोगोफोर दायो दिनै सेटारडे ना मानसिया बिराद खम जादों
नङाबाथ' फुल जायोमोन लामायानो गैया बेखौबो दा खासेव नायनोसै जों खासेव दा बेयाव गार्डेन दं फिसा सानो माने फख्रि दं आरो बेयाव गोदोनिफ्रायनो दं बे खासेवा गिदिर गिदिरबो दं आरो दा जोंनि लाखि दंना गैया आं फैबाय थाबाथ' नुबाय थायोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दा नुगोन ना नुवाथाय मिन्थिया आरो नोंथांमोनखौ देखायनोसै बेयाव दा अखारोमोन आरो फै जा इदिलाय गेदा नै जा दा थांनोसै आरो देखायनोसै नुगोन ना नुवा केसा हासुखौ लाखिबा मोनगोन आरो दा हेलाव फख्रिया मोनफैबाय नै लोगोफोर बे फख्रियानो दं आरो खासेवा गोदो दंमोन आरो जों फैबाय थाबाथाय ओमफ्राय दा नुगोन ना नुवाथाय मिन्थिया आरो गैयानो माथो दिनै गैयालै जोबोद नङाबाथ' नुयोमोन नै दंमोनलै नै दैया रानबायना थागोन बे हाब्रु गोजासो गैयानो हा नुनाय नङा गोथौ जागोन बेयो फरसादि मोनसे गारहरलाय फरसाद मोनसे फैनो हागौ गैयालै लोगोफोरनि नङाबा थागौमोन माने आवगायाव फैनाय टाइमाव दंमोन आरो ना खासेवा दिनै गैया आनलाखि आरो नङाबाथ' फैबानो नुयोमोन गैयानो नै लोगोफोर गिदिंगासिनो दं आङो साइडआव गैया थाबाथ' नुगौमोन गैयानो दैया रानजोब्बाय गोथां जाबायना बादामालि खाजोबदों बेनिखायनो जाखाङाखै आरो माबा खर'आ फिथौ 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 अखानानै थायोमोन गैयानो दैया लेथ्राथार मानसिफ्रा जिरायनानै दं गैयानो गैयालै ना दिनै गैया जाखाङाखैनो नङाबा थायोमोनथ' जों फैबानो नुबाय थायोमोन गैयानो खमथ' जानाय नङा हिसाबाव बादामालि खाजोब्बाय ना बेक जानोसै जों लोगोफोर बेक मन्दिरनिफ्राय दायो गेटथिं थांसै अखा लांसै दा ओंखामबो उखैबाय लोगोफोर एसे नास्ता खालामसै फुङावनो फैदों जों फुंनि 7थायावनो ओंखारबोदों आरो जोङो दायो नै गेटआ दं जों होलांबाय थानोसै एबार फुजा खालामबाय नालाय थांसै आरो बिराद सान्दुंबो दुंबाय होनोबो गियो होदे प्रसाद होदो प्रसाद दै जाया इलाय जादोंथ' बाव होबाय थाबायानो प्रसाद होग्रायानो गियोबो मासि फैदों प्रसाद राननानै होदों जेसिबि फैदों दायो जोङो रेस्ट खालामगासिनो दं लोगोफोर रेस्ट फुजा खालामबाय ओमफ्राय दा जोङो गार्डेनाव दंफैयो आरो एसे पार्किं बेयाव रेस्ट लाबाय बार खोलो खोलो नांदों बेयाव बेखायनो जों जिरायनानै दं आरो माखासे फटक जागासिनो जिंखावगासिनो दं जासुलाया जासुला नङा जासुलिसो गारि जानो दाबो जि जागासिनो दं बिसोर प्रसाद जाग्राफोरा नै गोथाव ओमफ्राय जा आं बिराद गोथाव ओमफ्राय हरलाय होनबा आं जानो मोनसे आंगुर जानोसै आंगुर नै लोगोफोर आंगुर जानोसै गोदैथ' जाना गोदैसिनमोन मानोथो सिन थांदों मोनसेल' लादोंना थाइजौखौ थाइजौ जानोसै गोथावथ' बरिया गोथाव
थांबाय थानोसै लोगोफोर नै जोङो अखारलांबाय दायो थांसै देवपानि मन्दिरनिफ्राय दा थांसै नै दासो बिराद मानसि फैदों जों थांबाय थानोसै एबार ओमफ्राय देवपानिनो गेटआ मोनबाय थांसै लामा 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 बिराद दंजोबो आरो मा लानो अबाव मा लानो थाखाय फुजानि बुस्थुफोर मोनजोबो आरो बेयाव नै हटेलबो दंबावोसो इजा ओंखाम उखैबा जाजायो गोथाव गोथाव दं पानिपुरिबो दंबावोसो थांसै गाखोग्राफ्रानो एसे हायाव नुदो दे बोरै मोनदों जायगाफोरा मोजां ना मोजां हा गैला जाला मानसिया ओंखाम उखैनानै लारायनो रोंला नाबावजों सानैजों गोरान जालालै आं लांफाला खालाम नामा नोंसोरनिखौ लोगोफोर जोङो फैयै फैयैनो मानजा बारबोबाय आरोना मानजायाव एसे नास्ता पानि खालामबाय ओमफ्राय दायो जों ओंखारबोलायबाय आरो जार्नि स्टार्ट खालामबाय आरो जोङो जानला मानला हटेलाव हाबनायखाय जों देखायाखैसैलै लोगोफोर निरामिस जानायसै निरामिस जानायखाय गोथाव गोथाव जायाखै नालाय ओंखायनो देखायनो हायाखिसै मब्रें नुसै न'खादा आरो नैलाय आंना खोथाया गेटआ दासो फोनानै होदों फाग्लासो रद्रायनो खोनानो फैया एसे मोजां फोननानै होबा मोजां जागौमोन जाजोब्बाय ओमफ्राय दायो जों थांगासिनो दङ नै सान्दुङा जा गुदुं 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 लाबाय ब्रा ससे जाबाय बारा लाजाया बारा गोलाव बानाय जाया लोगोफोर दायो जोङो न'आवनो मोनफैबाय दासो मोनफैदों नै लोगोफोर मोखां आथिं सुगासिनो दं सुग्राफोरा आंथ' सुवा डाइरेक्ट दा दसे थानानै सुनोसै दुगैनोसैबो आरो बाय लोगोफोर आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि साबायखर बिसिम बाय बाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय ब्लगखौ दा मोखां सुनानै फुनलाजोब्बाय बाय बाय